सावगारियाव नुनाय बे आइजोनि मुङा निलमी बरगाव। सोनाब बेंगलनि आलिपुरदुवार जिल्ला सिंनि करदाङा गामिनि फिरियन बरगावनि बिसि निलमी बरगावआ बोहैथि दाननि थांनाय 23 खालारनिफ्राय गोमानानै दं। 10 बोसोर बैसोनि फिसाज्ला गोनां निलमी बरगावनि गोमानायनि सोमोन्दै पुलिसनो एफआइआर होनाय जाबायब्लाबो दासिम जेबो गुमुर मोनाखै होनना फिसाय फिरियन बरगावआ मिथिहोनायजों लोगोसे गावनि बिसि निलमी बरगावखौ आसामनि सोरबा सेंग्राजों दोनखारलांनायनि सन्देह खालामदों। बेखायनो सावगारियाव नुनाय निलमी बरगावखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनोब्ला 8617838251 मबाइल नम्बराव फोरमायहरनो फिसाय फिरियन बरगावआ खावलायदों। आंनि मुङा जाहैबाय फिरियन बरगाव आरो आंनि गामिया जाहैबाय वेस्ट बेंगल करदाङा आरो डिस्ट्रिक्टआ जाहैबाय आलिपुरदुवार। तो थांनाय 23 तारिखआव निफ्रायनो आंनि वाइफ निलमी बरगाव बियो मिसिं जानानै दङ। तो आंनि मोनसे डाउट दङ, माने आं जे नाम्बारफोरखौ मोनदों बे नाम्बारा आसामनिनो नाम्बार, जे माने सासे सेंग्राजों बियो मानलाय रिलेशनशिपआव दङमोन, रायलायोमोन होननानै आं सानदों आरो बे नाम्बारा आंनावबो दङ। तो बे नाम्बारा दा बर्थमानाव सुइच अफ दङ आरो आं बेनो नोंथांमोननिसिम खावलायनाय जेन' बियो मोजाङैनो जेन' फैफिनो, मानो होनब्ला आंनि सासे गथ' दङ 10 बोसोर आरो बे सिगांबो थाङामोन, नाथाय आङो बिखौ नागिरनानै मोनफिनदों आरो आङो रायजो जाफिनदों। आङो दाबो बेबायदिनो आसा खालामो जेन' आंनि न'खरा मोजां जायो, जेन' आं बेखौ मोनफिनो आंनि बिसानि थाखाय। मालाय न'खराव जेबो दावराव गैयामोन आरो जोङो हासि खुसि जोङो दङमोन, माने जेबो दावरावानो गैयामोन न'आव। माने आंबो मोनसे बिजनेस मावो, तो बिजनेसनि स्वरुप आं दखानाव थायो बा न'आव मा मावो आं बेखौ बुंनो हाया। तो बेनिखायनो 23 तारिखनि जाथाय, तो आंनि खावलायनाया आंनि बे बुंनायखौ जसेबांमानि मानसिफोर नुनाय अननानै नोंथांमोना शेयार खालामना होनाय, मानो होनब्ला बे मानसिखौ आङो एकदम जोबोद गोनांथि जानानै दङ। बे मुङा जाहैबाय निलमी बरगाव आरो बिनि फेसबुक इन्सटाग्रामखौ नायोबा माहि बर' होननानै लिरनाय दङ। तो बेखौ नोंथांमोना नायनो हागौ आरो माबाफोर नुदोंबा अननानै आंनि नाम्बाराव नोंथांमोना फन हरगोन। बेखौ बियो 3थाजों नावनिफ्राय ओंखारदों बाजाराव थांनाय होननानै सि सुनाय होननानै। औ, आङो मिसिं केसबो होखाबाय, पुलिसाबो ट्रेक खालामगासिनो दङ। तो बेजों लोगोसे ससियेल मिडियानि गेजेरजोंबो आङो रिपर्ट आङो नाजानो नागिरदों जेन' आंनि बे वाइफखौ जेन आं मोनफिनो। बेनो आंनि नोंथांमोननिसिम खावलायनाया। रायजो राजाफोरा नैबे नाम्बाराव नुब्लानो कल हरनाय, बेनो आंनि आसा आरो भरसाया। 8617838251 बे आंनि नाम्बार। बे नाम्बाराव औ, आङो बे जे नाम्बारखौ आङो मोनदों बिनि मबाइलनिफ्राय आगोलाव बे नाम्बारा मोननैबो आसामनि सिम, बेनिखायनो आंनि जे टारगेट बियो आसामावनो दङ होननानै आंनि सन्देहआ बेनो जादों। बियो एक्सुवेलि बड'बो नङा, बियो बांगालानो जागोन। माला बियो बांलाजों एबा हिन्दीजों रायलायोमोननो। आंनि खुद गावनि जे बिसा दङ बिबो बुङोमोन जे बियो बांलाजों नङाबा हिन्दीजों रायलायहरनोमोन होननानै। दा फिसालाया बिदाफोरजों दङ दंनायालाय, होमब्लाबो बिनि गोसोआव मा सानगासिनो दङ बिमा गैयिया। दा बिमा गैयि जायफ्रा जायो बिसोरसो बे दुखु दाहाफोरखौ मोनदाङो ना, जे मा जायो गोसोआव। तो हामबाय, आंनि बुंनांगौआ बेनो। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे
सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।